नै लोगोफोर सोरबा मैगं फुलि नांगौबा लांफाय मैगं फुलि लाइ फुलि या बान्दा कबि फुलि नै बेबो बान्दा कबि फुलि नै बान्दा कबि फुलि गोजा इखिबो दं नै दासो जाहांदो नै फालौ इखि बानलु नै साफा साफा जादो फुलि नांगौबा लांफाय दै होदो मालाय नियाबो होदोबा दै एसे दे मैगंसो फुनानै लांदो ओइ नोङो फैसा लागोन जोंनि फुलिखौ इदि खालामना दे मिथाइ जाहोनांगोन मा फैसा लागोन आंलाय गावसोरनियासो